बेबाराव दिपेन बर'आ बिबान एंग्लायोब्ला बर' फरायसा आफादनिफ्राय आंनिफ्राय खावलायनाय बेबाराव सनितपुर बिश्वनाथ गहपुर बे साइडनिफ्राय होनांगौ आरो ना आफादगिरि बिबानखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ ओंखारनो थाखाय बयबो जाहाथे मदद होयो आरो हेलौ लोगोफोर फैलायबाय आरो ना मोनसे गोदान भिडिअ बिथांमोननि सावरायनो होननानै दिनै बे समाव दिनै हलि आरो ना दिनैनिफ्राय बयनिसिमबो हेपि हलि बेजोंनो लोगोसे जोंहा दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्माया सोलिगासिनो दं गोबां आलासिफोर दं मोजां बिबुंथिफोरबो जों खोनानो मोन्दों बेवहाय बेजोंनो लोगोसे जोंहा दिनै एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' सार बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ मिडियानि गेजेरजों फोरमायथिनानै होदों गावहा जेन बोरै एबसुनिफ्राय आजिरा लागोन बेनि फारसे आरो एबसुनिफ्राय बोरै बिबान एंग्लायगोन बेनि फारसे माखासे बाथ्राफोर बुंदों आरो ना बेजोंनो लोगोसे फोरमायदों बिथाङा बिबान एंग्लायखांनायनि उनाव राजखान्थियाव हाबा बेखौ दायो बुंथ'नो हायानो आरोना बिनि उनावसो बिबान एंग्लायखांनानै हाबा बे उननि बाथ्रासो आरोना बिथाङा दिनै फोरमायनानै लायाखै बेयाव बिथाङा मा बुंलांदों दिनै नोंथांमोना खोनासंनानै लादो आरोना एसे नोंथांमोननो क्लिपखौ दिन्थिनानै होनि नोंथांमोना खोनासं बिनि उनाव कमेन्ट खालामनो हागोन आरोना बिनि उनाव आं माखासे बाथ्राफोर फोरमायबावो नोंथांमोना खोनासंनानै नायलांबानो जाबाय आरोना एबसुनि आदर्श प्रिन्सिपल बड'फानि फिल'सफि बे दर्शनखौ लानानै हाबा मावबाय आरो बेखायनो आङो खावलायदों बियो थान्दै मेलनि बा थान्दै हलनिसो मेटार किन्तु साधारन रायजो राजा जोंनि बिबानगिरिफ्राबो बयहाबो मोनसे गोसोआव सोंलु थायो जे एबाराव मा जागोन बिनि फिननायखौ आङो बेखिनिखौल' होदों जे आङो नैबे जथुम्मायाव जे गोदान आफाद दानाय जागोन गोजाम आफादखौ सिमफायगोन बेयाव आङो जोंनि थान्दै मेलाव गंग्लायै आङो खावलायगोन आङो बयखौबो माने आर'ज गाबगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ ओंखारनो थाखाय बयबो जाहाथे मदद होयो आरो आं जाहाथे मोजाङैनो बिदाय लानो हायो गोदान जेनेरेसननो लिडारशिप होनांगौनि गोनांथि दङ दायित्व बिबान होनांगौनि गोनांथि दङ जेनेरेसना लिडारशिप लायोब्ला एबसु आरो शक्तिशालि गोख्रोङै खामानि मावबावनो हागोन दा बेखायनो आङो बे खोथाखौ थान्दै हलाव खावलायगोन आरो मैयाबो मिडिया सोंदों आं बिथांमोननोबो बुंदों किन्तु खोथाया बे नङा जे आं बबेबा पलिटिकेल पार्टियाव थांगोन बबेबा राजखान्थि हान्जायाव जइन जागोन आं दिनै बेखौ जेबो बुंनो हाया आंनियाव बेबायदि खुनु परिकल्पना गैथ'वा खोथाया जाहैबाय जे एबसुनिफ्राय गखांनायनि उनाव ससिय' पलिटिकेल बा नोङो गुबुन गुबुन फिल्डआव हारिनि थाखाय खामानि माबायदि मावहैगोन बबे प्लेटफर्माव मावहैगोन बे आं गखांनायनि उनावसो बा एबसुनिफ्राय बिदाय लानायनि उनावसो आं बेखौ स्पस्ट' बुंनो हागोन किन्तु जेब्लासिम आं एबसुआव दङ आंनि आदर्शआ मालाबाबो बुङा जे आंनि सार्थनि थाखाय आंनि भबिष्यत परिकल्पनानि थाखाय आङो माबा मोनसे बुंनानै माबा मोनसे मावनानै थांगोन दा बेखायनो एबसुआव थाजासिम आंनि आदर्शखौ आं मालाबाबो डिसिप्लिनखौ सिमफाया आरो बेखायनो जिखिनि खोथाखौ आङो मिडियायाव स्पस्ट' बुंदों बे खोथाया रोखा आङो खावलायनाय खोथाखौ बुंदों किन्तु राजखान्थिनि बाथ्रा बा बबेबा दोलोनि बाथ्रा बे खोथाखौ आङो मिडियायाव बुङाखै आं बे बर' पर्टेलनि गेजेरजों स्पस्थ'यै बुंफिनबाय खोथाया जाहैबाय जे एबसुनि आदर्श आरो प्रिन्सिपलखौ लानानै बड'फानि फिल'सफिखौ लानानै जों बयबो हाबा मावनांगोन आरो बे समाव बयबो आबेगिक जायो जों बयबो परियाल हिसाबै खामानि मावबाय मिरुआव जिल्लायाव दखरायाव आरो मोनसे फेमिलि बादि जोंनियाव मोनसे बन्डिं जाबाय जों बयबो नागारलायनो बायो किन्तु थांनाय समफोरावबो बेबायदिनो गोबां आफादगिरि गाहाय नेहाथारि जाबोदों गुबुन गुबुन जोंहा भाइस प्रेसिडेन्ट बा जोंहा थुनलाइ नेहाथारि बा AGS सेक्रेटारिसफोर जाबोदों जोङो बिदा फंबायनि गेजेराव गोजाम आफाद सिमफायदों गोदान आफाद दादों एसे दुखु मोनलायनाय आबेगिक थासारिनि गेजेरजों जों बारलांदों आरो बे आबेगिक थासारिया जोंनि जिहेथु जोंहा मोनसे परियाल आरो सोमोन्दोनि आफादारि सोमोन्दो बिदा फंबायनि सोमोन्दोआव जोङो जिहेथु टिम हिसाबै खामानि मावबाय बेखौ बयबो दुखु मोनो बा बाजायो किन्तु बास्तबमुखि सिन्ताजों जों आवगायनांगोन आरो बेखायनो आंहा बे खावलायनाय दङ जे आबेगिक जोङो बारा जानाङा बांद्राय आबेगाव जोङो माने थायोब्ला मालाबा जोंनि मावनो गोनां बिथिङाबो बियो माने थाद'लाङो दा बेखायनो बास्तब आरो भबिष्यत एबसुनि परिकल्पना आरो एबसुखौ शक्तिशालि खालामनांगौनि थाखाय गोदान लिडारशिप नांगौ आं बेखौसो फोरमायदों गोजोन्थों नोंथांमोना खोनाबाय मा बुंदों बिथाङा बिबान एंग्लायोबा दिनै जोंनि गेजेराव गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खामानि मावग्रा मानसिफोर दं आरोना आंनि साननाया बिसोर दिनै
दिनै दिपेन बर'नि जायगायाव एबाराव ना जोंनि सेन्ट्रेल एबसुनि आफादगिरि महरै थिसनोब्ला आंनिफ्राय आंनि साननाय बादियैब्ला मा जानांगोन जोंनि बिटिआरनि बाहेरनिखौ होयोब्ला मोजां जागोन आरोना बिटिआरनि गोजाननिखौ ना गहपुर सनितपुर बेफोरबायदि गुबुन जायगानिफ्राय एबाराव होयोब्ला मोजां जागोन आरोना जेरै बड'लेण्ड सोमावसारनायफ्रावबो जोंनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो जोंनि बे बिटिआर बिटिसिनिफ्रायनो जाबोबाय थादों एबाराव सानजागालि बिटिआरनि बाहेरनिफ्राय जोंनि सेन्ट्रेलनि एबसुनि आफादगिरि बेफोरबायदि गिदिर बिबानफोरखौ जोंनि गुबुन बाहेरनि बिटिआरनि बाहेरनि होयोब्ला एसे मोजां जागोन आरोना एबारावबा सानै हयै गोबां गोरों मानसि दङ जोंनि बिटिआरनि बाहेरावबो फरायसाफोराव खामानि मावनाय बेखायनो खावलायनाय थाबाय नोंथांमोन आंनिफ्राय रायजो राजा नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि बाथ्रानि फारसे आंनि साननायनिफ्राय बेखौनो बुंबाय आरोना जोंनि बिटिआरनि बाहेरावबो गुबुन बेबायदि सनितपुर बिश्वनाथ गहपुर बेफोरबायदि जायगायावबो गोबां गोरों गोरा मानसिफोर दङ आरोना जोंनि बर' फरायसा आफादाव खामानि मावबोनाय थ' बिथिंगालिनिफ्रायबो जोंनि सेन्ट्रेलनि बिबानखौ बिथांमोनहा लागैबो फैयोब्ला जोबोद मोजां जागोन मानो होनबा जों जेसांखिनि नुबोदों जोंनि बिटिआरनि बिटिसिनि गोजा ना मावनायफोरा रायजो राजा नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि बाथ्रानि फारसे आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा खालामगोन आरोना भिडिअखौ गोलाव खालामथाराखै एसेयावनो फोजोबनाय जाबाय आरोना लोगोफोर चेनेलाव गोदान बानायनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामगोन आरो सापर्ट खालामनो हागोन आरोना थ' एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय।